Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बे आंनि आरबि मेक्सार ब्लगाव फिन गोसो गोरबोजों बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आङो माने जोंनि गामि खाथियावनो डिस्ट्रिक्ट एबसुनि मोनसे एनुवेल कनफारेन्स जादों। आं बेयाव थांनो नागिरदों, नोंथांमोना आं दिन्थिलांगोन। अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायदो, लोगोसे भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो नटिफिकेसनखौबो दाबायना लादो, जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो। नोंथांमोना नायलांबाय थादो, भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। दा बे जायगायाव मोनफैबाय, नोंथांमोना नायनो हागोन। তেওঁ কৈ দিয়াৰ কাৰণে মই সিমানতে হাতে ধুই দিলোঁ, নুৰুলোৱে আৰু। नायनो हागोन गेटखौ। কিন্তু সেই যিখন বাৰী আজি মই ল'ৰা তুলিছোঁ, ছোৱালী অংশ পাইছোঁ। नोंथांमोना नायनो हागोन दा। কিন্তু बिजाबो बानायदों। ডাঙৰ দীঘল কৰোঁতে তেওঁলোকৰ পঢ়া শুনা কৰাওঁতে যিমান খৰচ কৰিছোঁ, মই এই বাৰীখনত কিমান খৰচ কৰিছোঁ। आं दा सिङाव हाबनांसिगोन, কিন্তু মই नायलांबाय थादो। লাভৱান आरो पेन्डेलखौ नायनोबा नोंथांमोना মানে बेयो पेन्डेल। নালাগে বুলি নকওঁ, তেওঁলোকক পঢ়া শুনা बैयाव दा কৰিব বুলি নকওঁ। चिफ আমি गेस्ट फैनानै दङ, সমান্তৰালভাৱে नायनो हागोन। ল'ৰা ছোৱালীক আমি প্ৰতিপাল কৰাৰ লগতে তেওঁলোকক পঢ়া শুনাৰ ক্ষেত্ৰত আগবঢ়াই দিয়াৰ লগতে আমাৰ যদি नैबे माने हाथाय बायदि जादों। আপুনি কৰ্ম কৰিব, কিন্তু সেই नायलांबाय थाबानो মাটিখিনিৰ जाबाय। পৰা আপোনাৰ যথেষ্ট आं हाबलांसै बेयाव। উপকাৰ হ'ব। গতিকে এটা লাৰ্জ স্কেলত খেতি नायलांबाय थादों नोंथांमोना, বিক্ৰী কৰিব नायनो हागोन। বজাৰ এখন নাছিলে। जाय दखान गोजा। কিন্তু আজিকালি যিকোনো বস্তু বিক্ৰী কৰিবৰ কাৰণে বজাৰলৈ যাব নালাগে। माने हाथाय बायदि जादों आरो ना। नायनो हागोन। जोबोद गेलेनाय सामान माबा माबि बायदिसिना दङ, नायनो हागोन। दा माने बारा मानसि गैथ'आ आरो ना। मोनाबिलि जाबा बांसिन जायो। नायनो हागोन गाइस। बेयाव फुल फानदों, दंफां नार्सारिनि, नायलांनो हागोन।
दखान नायलांनो हागोन नोंथांमोना नै बै साइडआवबो दंबावो आरोना एकदम दखाना नायनो हागोन दा माने सुरु जाथ'वाखै आरो नैबे जाय थियेटार दिन्थियो नोंथांमोना नायनो हागोन सोरां मन्जु थियेटार नायलांनो हागोन गाइस नोंथांमोना नायलांदो नै आपेल आंगुर फाननाय स' नैबे जायबो फुल दखान नायलांदो नै पान दखान आरो फैबाय जे कम्बल दखान दा गोजां बोथोर फैबाय बयनोबो नांगौ बे बुस्थुखौ नायनो हागोन गाइस काप मोजां स' गाइस बेयाव नायनो हागोन नै जि दाग्रा मेचिन नांगौबा नै गाव तामुलपुर दा गौरियामघाट फन नाम्बार फन खालामनो हागोन नोंथांमोननो नांगौबा आर'नाइ दाग्रा नायनो हागोन नै आर'नाइ दागासिनो दङ हौवा मानसियानो नायनो हागोन नै एकदम इजि प्रसेस आरोना नै हागोन नै बेग दखान Hey guys, nota extra lo ne. So guys, नायलांनो हागोन नै यावबो टफि दखान मोजां दंथारो नोंथांमोना लानो हागोन लानो गोसोब्ला नायलांदो नै गाइस बेयाव माने औवानि बेग आरो मा होनो औवानि नैबे जाय हटेल फास्ट फुड दङ नायनो हागोन जानाय मुवाफोर दङ नै बिरियानि हायद्राबाद बिरियानि नै जानाय एकदम आइटेम नायनो हागोन नै एकदम स्टेन्डार्ड हटेल स' दा मानसि गैया नालाय बेनिखायनो आरो खालिथ' आरोना एकदम आइटेम जानायफोरा नै गरम जिलिपि नै दख'ना এই লাইনত सेस दख'ना गोजा आरोना स' हिनजाव मानसिफोरा बिराद भिर नै सब दख'ना फाननाय गोजा नायलांनो हागोन दा सानखाय माने बारा मानसि गैथ'वा हरावबा बांसिन जायो बयसो पपकर्न एकदम सुगार कैंडी हागोन जे दख'ना गोजा एकदम हाथाय बायदि जादों आरो स' गाइस नै सानैसो लोगो मोनबाय नायदो बिसोरो माने आंखौ गय जानो लिंदों आरोना स' बिसोरजों थांफानोसै बिलुन लागोन नामा नोंसोरो बिलुन लाथ'ला नों फ्रियाव फैबाथ' लागौमोन गाइस दा जों गय जानो फैदों माने बे मोनसे दखान फिसायाव नै नायनो हागोन दा जोंनियाव गय बिलाइ स' नोंथांमोना नायदो दा जों गय जानो फैदोंमोन नाथाय दखानाव गय गैयानो स' पानखौनो जानोसै नै बानायहोदों नायनो हागोन 120 টাকা দিও খাতা নিদিবি তাৰপাছত আপোনাৰ প্লেন বনাবা একটা প্লেন বনাবা মোৰ কাৰণে
दा माने मबाइलखौ लांनांगोनलै बायख्लाबाबो हो थाब जाखानायखायसो खाटा होनानै दोनो नै थ' जों खाटा होनायखौ जाया नै गोदान बानायहोदों नायनो हागोन थ' फाइनालि गाइस नै आंना रेडि जाबाय जानोसै नायनो हागोन नै जानोसै थ' गाइस आंना दिनै भिडिअ एसांनोमोन स' नोंथांमोना नायलांदो नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब बानायदो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' दिनै भिडिअ एसांनोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय